आङो दा गिर्जायाव सफैबाय दिनै सानडे नङाबाबो सफैदों मानो थाखाय होनबा जोंहा 15 मार्चआवहाय वमेन्सफोरनि महिलाफोरनि माबा दङ प्रग्राम दङ थ' बिनिनो डान्स कम्पिटिसन दङ नालाय जोंहा महिलाफोरा बेनिखायनो जोङो दिनैनि दिनावहाय डान्स प्रेक्टिस खालामनो फैदों साननै जाबाय आरोना सोलोंनाया दिनै लास्ट आरो गाबोन सानसे दंबावो दिनैनिखौनो फाइनेल बायदि खालामनो नागिरबाय आरोना जोङो सानसे रेस्ट लानो नागिरबाय थ' जों दा डान्स प्रेक्टिस खालामनो फैबाय आरो सिगांनि खालामनायखौ आं देखायनाय जायासै ओमफ्रायहाय दा देखायलानोसै आरोना दिनैनि डान्स प्रेक्टिसखौ लोगोफोर दा नै रावबो गैया आंनो साबि लानानै खुलिफैग्रोबाय आरोना साबिया माने जोंनाव थायो मानि आखायाव बेनिखायनो आं दा खुलिफैग्रोबाय फोरोंग्रा मानसिया एडभान्स फैखानांगौना नङाबा माखासेफ्रा जेनेबा लेट फैबाय थागोन बेनिखायनो आंनो एसे सिगां दिनै फैग्रोबाय आरोना टाइमलि जायाखै टाइम होनायावहाय दहायनो होदोंमोन आं 3टायाव दा 3टा बारबाय आरो लाइट होनोसै एसे लाइट बिदियाथ' लोगोफोर जोंना मैया बेयाव गिर्जा जादोंमोन ओमफ्राय बेनिखायनो नैबे दा साइड खालामनोसै थ' दसे आं नेबाय थानोसै दा रावबो गैथ'वा ओरैनो दाय स्टार्ट खालामबाय होनदों गारिखौ सफैखासिगोन बिसोरो ओमफ्राय बेयाव नेथ'नोसै आं दसे देखायनोसै नोंथांमोननोबो मोसानाय प्रेक्टिसखौ जोंना मोसाखावरिफ्रा दासो नुजाफैदों दहायनो ब्लगआ बेसेबा गोबावनि उनावहाय लान्जाय दङ नालाय ओंखायनो लेट जाजोबो टाइमाव फैनो हाजोबा आरोना थेवबो दा खनसे जोङो सोलोंखांबाय आरो सोलोंबाय थाबावनोसै बिराद प्रेक्टिस नांगौ नायनोसै माबायदि जाहैयो आसा खालामो मोजाङैनो जागोन आरोना मोजाङैनो जाथों थ' जोङो प्रेक्टिस होनोसै प्रेक्टिसाव गोसो होनोसै आरोना फैजोबनो जास्ट सासेल' बाखि बे हाबा जायो नामा एसे लेट जागोन आरोना थेवबो नुजाफैगोननो ओमफ्राय जोङो दा प्रेक्टिस खालामबोनोसै आरो थ' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर माबायदि मोसायो प्रेक्टिसावहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामहर सोरना जादों सोरना जायाखै एक्सुवेलि आंनाबो गोबाव जायोना मोसानाया गोबाव जाबाय थ' जानोनो नागिरला दाना थेवबो मोसानोसै आरोना जागायजेनबाय नै बाज्ला नायग्रा रावबो गैया नै सासेल' दङ सासे आब'ल' उन्दै लाना फैदों बेयाव मोसानो हाया नालाय ओंखायनो नायबाय थाबाय दङ बेबो मोसायोमोन जोंना मोसानाया जोब्बाय लोगोफोर दा नै थांनोसैलाय ओमफ्रायहाय सियारफोरखौ एसे सिजोलै दोननानै थांनोसै आरोना आरो गिर्जाबो दङ गाबोन फ्राइडे गाबोनथ' नङा समफोर थेवबो सिजोल खालामनानै दोनलांफिनो आरोना जोङो दा लाइट अफ खालामसै आङो दा लाइटखौ अफ खालामसै आं हारसिंल'सै र' मैयानिफ्राय डाइरेक्ट दिनैसो आङो भिडिअ लाबाय मैया एसे प्रेक्टिसा थाब जोब्बायमोन नालाय जोंना दा थांगासिनो बाजाराव एसे शपिं खालामनांगौ दङ बेबो आयानि लेखा लायनो नागिरदों एक्सुवेलि स्कुलावबो खुलिनोसै नालाय लेखा लायगोन ओमफ्राय माखासे ड्रेस लायनांगौ आरोना थ' लायग्रोनोसै आङो दा मा लाखो लोगोफोरनो आङो दखानावहाय लेखा लायखांबाय लेखा लायनानै आयानि माखासे ड्रेसबो दङमोन नालाय ड्रेसबो लानानै फैखाबाय ओमफ्राय थाइबें लादों थाइबेंआ लकेल 20 थाखा केजि लानानै फैबाय आरो सजनाखौ माने दाउजों जाहैनो नागिरदों आरोना ओंखायनो थांगोनसै आयाना नेगासिनो दिनै बाजार दिन बिराद भिर दिनै फ्राइडे ना जोंना फ्राइडेआवहाय बाजार दिन जायो ओमफ्रायहाय गाबोन सेटारडे हलि जागासिनो लोगोफोर दा नै हलि माबा फानगासिनो गाबोनसो गेलेगोन मानसिफ्रा दिनै बयबो बाजार खालामखानानै गाबोन फुरा हलि गेलेजोबसिगोन आरोना दा थांग्रोनोसै आंबो नै माने मनाबो लाबोआखैमोन बाजार खालामनायनि टारगेटआनो गैयामोन ओमफ्रायहाय बेयावहाय लेखा लांफैनायावहाय बाजार खाथि जाखायोमोन नालाय सजनाखौ लाखानांगौ साननानै लाखाबाय आङो दा बेखौ दाउजों गोथाव जायोसै सजनाखौ दा सजना मोननायनि बिराद टाइम ना ओरैबायदि फानदों बुंनांला ओमफ्राय ओरैबायदि दाम गोसा 50 थाखा फवासेल' लाबोबाय आङो बेखौ जायोसै दा लोगोफोर आङो दा टाउननिफ्राय फैनानै सजनाखौ संफैबाय दाउजों दाउ दङ होनदोंमोन ना नै दाउजों मैया न'आवनो सिथारनाय आरोना एसे दोनदोंमोन मैया माखासे जाबाय सजना आलु ओमफ्रायहाय दा एसे टमेट' होनोसै स्लाइड होजोबनोसै आरोना एसे रैबावसनसै दै होनोसै मायाबो नै माया आरो एम्फौ लाथा लाबोनानै होफैदों आदा फुवा लाबोनोसै माने जाग्रा गैयाना माजों आंजोंल' बेनिखायनो आदा फुवा लाबोनानै जों दा मोनायाव जाबावनोसै बेखौ
नै जोंहा आइजोफोरा सिनियर आइजोफोरा खामानि मावगासिनो गाबोननि प्रग्रामनि थाखाय जों दा प्रेक्टिस खालामनोसै बिसोर खामानि मावबाय थासिगोन जों मावनो सोलाबनाय नंला आरोना मोसाग्राफोरा नै आयंआ हाग्रा दानस्रांदों एसे गिर्जानि उन्दै गथ'आबो फैफादों हनै बिबैजों खामानि मावलाय जालाय बेहाबो हासिब आइ गल' ना हलाय हासिबा देखाय हासिबा देखायलाय मावनोबो लाहार फाहार जागासिनो जोंबो दा मोसानायफोरखौ प्रेक्टिस खालामसै मानो होनबा दिनैनो लास्ट जोंना टाइम गैला ओरैनो जोङो लेट जाखाबाय दुइथा होनदोंमोन दुइथानिफ्राय 3ता जाबाय 3ता होननायाव नै दाबो सफैबावाखैसो ओमफ्रायहाय दा नैबे न'खौबो गिर्जाखौबो साफा खालामबाय आरोना बेखौबो सिजिलैहाय सियारफोरखौ खालामनानै दोनलांसिगोननो गाबोन टाइम हास्लाबनाय नङाना आलासिफोर बहुद फुङावनो फैगोन जोंबो दा प्रेक्टिस खालामबाय थानोसै लोगोफोरा फैगासिनो दङना आब'मोनहा दसे नेनानै आरोना आङोबो बाजारनिफ्राय फैनानै ओंख्रि संनानै दसे थानानै दुगैबाय आयंखौबो थुखैबाय दा फुथुनानै गारबोबाय दा फुथुनानै ओमफ्राय दा आंबो जानानै फ्रेस जानानै फैबाय आरो दा आंनि बिखुनजोआबो न' सिबगासिनो लानानै फैबाय प्रेक्टिस खालामनोसै लोगोफोर लोगो मोनगोन दसे उनावहाय जल्दि माव जल्दि गोसो होनानै माव मावग्राया मावबाय थानोसै मोसाग्राया मोसाबाय थानोसै जोंहा ओइलाय लब'खौ फैबाय लब'खौ होन स्टेजखौबो सिबगासिनो साफा खालामनो नै सासे आब'आ लोगोफोर दहाय प्रेक्टिस खालामनानै फैनानै ओरैबायदि मेंनानै आं मा खालामखो आरो मबाइलाबो चार्ज खालामोन चार्ज गैयैखाय आङो फैनानै फैग्रा चार्ज होनानै दोननानै आङो थाब जेनेबा मा खामानि मावनांगौ मावनानै लाबाय आरोना आरो जोंना आयना ओंखामबो जायाखैमोन बेनि थाखाय थाब ओंखाम संनानै दौनानै नै दा जों बिसिनायावसो थाफैबावबाय मुसारि थुसारि खोंनायावसो भिडिअ लाबाय आङो मानो होनबा गाबोन थाब सिखारनांगौ आरो आयनाबो थाब ओंखाम जायैखाय थाब ओंखाम संनानै आयना जाखांनानै दा आरामसे फैबाय ओमफ्राय दहायथ' खोन्थाखादोंमोन एम्फौ लाथा लाबोदों होननानै बिखुनजोआ बेखौनो फ्राय एवबाय आरो सानाव ओंख्रि संखानाय आं सजना आलु दाउआ बे दंखायोमोन नालाय ओमफ्राय बेजोंनो जाबाय आरो दा जायखियानो जा जोंनाथ' प्रग्रामा गाबोनोखा हाखु दाखु जोङो सोलोंबाय ओरैनो टाइमाथ' बिराद सर्ट टाइम जादों जोंना थेवबो जाखिनो हायो बेखौ नाजानोसै मोजां जाथों आरोना गाबोननि दिनावहाय आरो कम्पिटिसनसो ना मा जायो नायसै आसा खालामो मोजाङै जाथों आरोना आरो जोंना मोनसे खोथा बिखुनजोफोरा जोंनि टंला मन्दिरनि बिखुनजोफोरा ओरैबायदि गोसो गुदुं माने जों टाइमखौहाय हाया सानदोंमोन आरोना नाथाय बिसोरो जोंखौ बोलो होबाय थानानै जोङो माने जोंबो जसआव जादों आरोना जसआव फैनानै जोङो सोलोंनाय जाबाय आरो हादोंबोलाय बिराद सापर्ट खालामो जोंनि टंलानि बिखुनजोफोरा माने प्रग्रामाव जोंखौ मोसाजाबाय थाजानो लुगैयो बिमा जों महिलाफोरखौ आरोना गथ' सासे गोनांफोरखौहाय बे गावस्राथ' जेनेबा हाख'वा नालाय आरो गोबाव टाइम नांगौ बिसोर सोलोंनोबो जोंखौ एसे देलेंफोरखौ थाब सोलोंनानै मोसाजानो लुगैयो आरोना ओमफ्राय जोंबो मालाबा सोलाबनाय जाया थेवबो एबार स्कुलफ्राबो गथ'फोरना एगजाम जानानै बन्द' मोननाय थाग थिग मोजां जाबाय आरोना थ' आसा खालामो गाबोन मोजां मोसानो हाथों जोङो आरो जोंनि बिखुनजोनि बेबायदि गोसो गुदुं खालामनायखौ जोङो बिनि फिथाइखौ मोननो हाथों आरोना ओमफ्रायहाय नायनोसै मा जायो लोगोफोर थ' दिनै आं बारा गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ ओमफ्राय गाबोन लोगो मोनसेलाय गाबोन जोंना प्रग्रामनि भिडिअखौ आङो बेलेग लाबोगोन आरोना थ' नेनानै थाबानो जाबाय दसे ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ गोदान भिडिअजों लोगो मोनगोन बाय ओमफ्राय गुड नाइट बयनिसिमबो